खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 जानुवारि 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय मोजां खौरां फैगोन बहाबा बेरायहैनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन दिनै जायखि खामानि मावानो खामानिफ्रा जाफुंसारगोन आरो साननायफ्रा जाफुंगोन। वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां बहाबा थाङोब्ला दिनै मोजां फिथाइ मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो एबा थांनो खाबु मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन। कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो आरो थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाब मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन गोसोनि साननायफ्रा जाफुंजोबगोन। सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव गोजोनै थागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां नाथाय खरसाया बांगोन सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर गुलुं गुजुं जागोन समाजाव मान मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन
बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। लिरनाय आरो फरायनायाव आखा फाखा जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। बबेबा सुबुं गौमायाव बाहागो लानो खाबु मोनगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गुबुननि जेंनायाव हाबफाहैयानो मोजां, नङाब्ला साननायफोरा देबारनांगोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गाज्रि साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। गोसोआव बोलोआ लोरबां जागोन। हारसिं थानो गोसो जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। सुथुरा बांगोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा सोंखारि जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि सम्भाबना दं। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। सोरखौबा प्रप'ज खालामनोबो हागोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बहाबा थांनांगौब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।